फाइनालि फ्ल'रा फिनिशिं जाबाय नै फिनिशिं जाजोब्बाय मैया खालामबाय आरोना बे मोनसे रुमखौ नायनो र' नै बारान्दाया थालाय दोङो थालाय खालामदों आरोना समबाराव फैगोन होनदों समबाराव फैगोन होनदों बिसोरो नै बेखौ मैया धालाय खालामना थांजोब्बाय फिनिशिं खालामना थांजोब्बाय आरोना मैया बरिया जाबायलै बिथिं दरजा होनदोङो दरजा बेनिफ्राय बिदि खिरखि होनदोङो बेनिफ्राय नैयाव मोनसे खिरखि होनदोङो होमबानो जाबाय मैया खालामना लांजोब्बाय बिसोरो फिनिशिं हेल' खुलुमबाय बयनिसिम बे SRP चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आवबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय दा आङो आंनि रुमखौ देखायनो नागिरदों माबोरै जादों माबोरै जायाखै मैयायो बिसोरो मोननै रुमखौबो फिनिशिं खालामना लांजोब्बाय भितरनि खामानिया जोब्बायनो होनना हमना ला बेनिफ्राय दरजा मोननै ओमफ्राय खिरखि मोननै होनो दोङो अब्लानो थानो हासिगोन दरजाखौ मोनसे होबाबो ओमफ्राय खिरखि मोननैबाबो थानो हासिगोन आरोना दा नै बरिया जाबाय फिनिशिंफोरा फिनिशिं खालामना लांबाय साफा नुबाय सिल सिलनो बेनिफ्राय बे वालनि कालार फोननायखौ आफाया मा बुङो आफाया दाख्लै बुंदोंमोन पटिं घन्टा लागायना दोनगोन होननानै दा आफाया मा बुङो दा बिनि सायावसो सोनारसिगोन दा जुदि लगायथ'वा होनबानो लगायथ'ला बिदिनो थाथोंसै सानैसो जेब्ला फैसा मोनगोन अब्लानो लगायसिगोन आरोना बेनिफ्राय आं नै दा फ्ल'राव मैयासो फ्ल'रखौ फिनिशिं खालामदों नालाय बेनिखायनो आङो बे फ्ल'राव दैखौ फुल खालामना दोननायखौ सप्तासेसो दोननांगौ नांदों मिस्ट्रिया आङो फुल खालामना दोनसै दा नोंथांमोना नायलांखादो बेयाव दै थांनो हायै बायदि एसे हाजों बाय गोजौ खालामना लाबाय बेनिफ्राय कारेन्टआ गैया मटरनि पाइपखौबो नै रुमाव लाबोना लाखाबाय दा कारेन्ट फैबानो जाबाय आरोना कारेन्ट गैया कारेन्ट थांबाय ओमफ्राय नै बेथिंबो खोना दोनबाय आङो गोजौनो बे मोनसे रुमथि होबानो नैथिबो रुम मोनसेयाव दैया फैगोन आरोना दा बेयाव गोजौ खालामना दोनबाय दा कारेन्टआ मा समाव फैयो नेबाय थानोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय दा नायलांबाय थादो नोंथांमोना कारेन्टआ फैबाय नै कारेन्ट फैबाय Putih जाबाय थाथोंसै मोननै रुमबो इयाव थाथोंसै नै इयाव थाथोंसै putih जाबाय थाथोंसै मोननै रुमबो दैया putih जाहांबायनो नै putih जाहांबाय बेनिफ्राय नै बारान्दायाव एसे हा नांगौ जादों बेयाव आं हा होनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो नैखिनियाव नै बेखिनिया गोथौ जाना दङ ओमफ्राय बे एसे नांगोन बे एसे बेनिफ्राय बेखिनिया
बेखौनो होनांगोन बारान्दायाव नै दा गोथौ बेयाव होनांगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो उपाय गैया खामानि मावग्रा खामानि मावखानांगोन लोमजानाय बोहैलांजोब्बाय दिनैनि थाखाय हाराय गानाया जाथ'बाय बेखौ मिलायनोसै मिलायना दुगैनोसै आङो जाथ'बाय र' मिलायना लाग्रोनि
बिराद मेंबाय नै गोलोमदैया मारै थांलायखो दा हा रोगानायखौ आं दोनथ'नोसै बिराद मेंबाय उनाव नांगौ जायोबा रोगाबावसिगोन दसे मावबाय थाबाय बिराद मेंबाय गोलोमदै बाहेर जाजोब्बाय नै आरो टाक्रियाबो बिराद गोदोरना बिराद मेंबाय दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आं मारै रोगादों थ' आं दुगैनोसै दा बेयाव हायालाय आंनि मथे जाबाय नंदों बिनिफ्राय बेयाव सलिं होबानो जाबाय जोंहा माने 3 ताला बनायदोंमोन बे 3 तालाखौ आं नोंथांमोना देखायनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा बुस्थु बे 3 तालाया बेनो 3 तालाया 1 ताला 2 ताला 3 ताला बिदि सानफ्रोमबो बनायो आरो माने गोबावदों खेबसे बनायो 1 ताला 2 ताला 3 ताला बेनो ini बिदि मारै गदो नै बेयाव जाबाय हाब्रुजों हिस्रिजों गलायनानै राउन्डैयाव लिरथेयो ओमफ्राय नैयावबो लिरथेयो ओमफ्राय नैयाव मोनसे दाला दोङो माने बे दालायाव दालादो इथि सोनायो बेनिफ्राय बे गोदौनानै बे नैयाव गोलोमनानै बे गोलोमदैया दालायाव थरथिंनानै ओमफ्राय बैथिं थाङो आरोना बिदिनो ओमफ्राय बेनो सेरेप जाबाय आरो 3 ताला दा नोंथांमोननो बेखौ देखायबाय दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय